हेल' लोगोफोर फाइनालि नै जोङो गोदान प्लेटफर्माव फैबाय नायनायसै सिङाव हाबनो मोनो ना मोना फार्स्ट टाइमखा दिनैसो फैजेनदों ओरैनो थानो बानानैहाय दायो हाबफैजेनबाय स' अब्ला लोगोफोर नायलांदो नैबे बेंगलर बायफानाहालि गोदान प्लेटफर्मखौ नायलांनो हागोन ट्रेनाबो स्टपाव दङ नायलांदो लोगोफोरनि मा बानायना दोनखो नै मिथिया मा बुस्थुथाय लिरनायालाय लिरदों टु गिभ रियेलनो हनै बायदिफोर बेयो टयलेटसो नै पे एन्ड इउस टयलेटनो फैसा हो आरो बाहाय बेसेबांखि बाहायनो हायो दायो नै माबा एयारपर्ट बायदि नुलायदों माथो इन्टारनेसनेल एयारपर्ट बायदि नुलायदों गोदान रेलवे स्टेशना सिङाव हाबोना मोनोना मोना नायनोसै ओइथिं जिंजों थांगोन आं भिउसालाय बिराद मोजां नुदों जेसेबां हायो दिन्थिनोसै नायलांदो इन्टारनेसनेल एयारपर्ट बायदि बानायलायदों नै माथो भिउसा मोजांथार थ' लोगोफोर नालाय ओरैहाय नायलांदिनि बेसेबां हायो नायलांनानै जाबाय नोंथांमोना भिउसा ओरैबायदि मोजां नुखायोना नै बैयावसो हनै हाबग्रा गेटना थांबावनांगौसो बेनिफ्राय खमसे खम 600 मिटारानो जाबावगोनसो थांनानैहाय नायनि ट्रेना हरैहाय स्टप दङ दायो प्लेटफर्माव हाबनायनायसै सिगांनि प्लेटफर्माबो नङामोन लोगोफोर सिगांनि प्लेटफर्मा ओजोंहाय माबायावसोमोन मा होनो केन्टनमेन्ट होननाय मोनसे जायगा दङ बेनिफ्राय जों गोजान थांनांगौ जायोमोन दायो जोंनिया बेयाव खाथियावनो जाबाय 1.5 किल'मिटार बेयावनो जोङो फैनानै ट्रेनखौहाय गाखोफैनो हासिगोन आरो बेयो जाहैबाय जोंनि नर्थ इस्टआव जेसेबांनाखि नर्थ इस्टनिफ्राय बेंगलराव कर्नाटकायावहाय फैदों बेयावहाय फैनानै दा नैबे गोदान प्लेटफर्माव फैनानै गाखोफैनो हागोन मानो होनब्ला सोरबा सोरबा आन्दायो थांनाय आगष्टनिफ्रायसो आगष्ट 16निफ्रायसो खुलिनाय जादों बे माबाखौ स्टेशनखौहाय सिनारिया मोजांथार मोजांलै ने जायगाया ओरै हिर' दङ जोंनि सासे चेनेल दङ बेनोबो इउटुब चेनेल साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामदो बर'जों बर' सापर्ट लोगोफोर गावजों बर'जों बर' सापर्ट खालामलायालाय सिथो खालामबावनो नायलांबाय थादो बिदिब्ला नायलांबाय थादो नै सिङावबा हाबनो मोनगोन ना मोनाथाय होनब्लाबो नायनायसै सिङाव हाबनो मोनो ना मोना मोजांथार माथो नायनोबो मोजां गोदान प्लेटफर्म बानासबादि बायखोनालिनि हाबनोनो होस्राया सिङाव हाबनोलाय मोनो भिडिअखौ बानायनो होआ ओरैबायदि साला सिङावलाय मोजांमोन बानायखोमादों दा एसे नुगोन भगवान बेनो जाहैबाय बायफानाहालिनि नर्थ इस्टनि प्लेटफर्म नर्थ इस्ट ट्रेनाबो थाजोबगोसिगोन दायो सोंब्र'नायानो भुल जादों होननानै सानो आङो खालामखांनायनि उनावहाय खालामनो मोना होनब्लासो सरि होननांगौमोन नायनोलाय मोजांमोन बिराद मोजां नुयो नै नायनो भिउसा गाहायावहाय भिडिअ लानो होआ दे
लाखोमानाय जाबाय होनब्लाबो मा होनबावनांगौ जाखो समबा नुयो माथो सिङाव हाबनानै दिन्थिनो हायोला बिराद मोजांमोन भिउसखौल' नायदो सिङावथ' दिन्थिनो हाया जाहैबाय लोगोफोर बे स्टेशनखौहाय नायनानै फैबाय बे जायगाया ओरैबायदि हाग्राखामोन सिखाव दाखु थाग्रा जायगासोमोन बियो खिन्थु दिनैनि दिनावहाय बे स्टेशना मा जाखो नायदो नै बे जायगायावहाय बेबायदिसो स्टेशन जाबाय दिनैहाय आंनि मेगनावनो बियो स्टेशन जाबाय रायजोफोर सिखाव दाखु ओंखारग्रा जायगासोमोन बेयो हरैल'सो लामा फिसा दङमोन खिन्थु नैबे जायगायावहाय हाग्रा बारि इंखोरबारि ओरैबायदि हाग्रा गुदुखामोन रावबो हाबनो हायामोन मानसिफ्रा बेलासिब्लानो फैनोहाय गियोमोन नैबे जायगायावहाय नाथाय दिनैनि दिनावहाय बे जायगाया जोंनि नर्थ इस्टनि मानसिफोरनि थाखाय ट्रेन थामिग्रा ट्रेन लाखिग्रा जायगा जाबाय नै ओरैबोमोन ओरैहाय ट्रेना ओरैहाय दोनबाय नै सिगांहाय बै दोननाय ट्रेनजोंनो लामा दंखायोमोन खिन्थु बिराद हाग्रामोन आरोना दिनै नर्थ इस्टआव थांग्रा ट्रेन स्टेशनसो जागारबाय हाग्राबारिया दोननायसै लोगोफोर भिडिअखौहाय दायो जोङो न'आव थांफिननोसै ओरैनो टाइम पास गिदिंफैदोंमोन दसे भिडिअ होनायखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायलानो जाबाय एसेनोसै बाय